खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इन्फ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 10 फेब्रुआरि 2026 मायथाइ एबा 27 माघ दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव गोख्रैथि आरो जाफुंसारनाय मोन्नैखौबो नुनो मोनगोन। गोदान बिथांखि बानायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन आरो नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। सावस्रिया मोजां थागोन। मोजां सानस्रिजों रांखान्थियारि मुलाम्फाया जाथावना जायो। मोनाबिलियाव गोसोआरि हुदाया नोंथांनि गोसोआव गोजोन लाबोगोन। साना थुलुंगाखांनाय आरो गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोजों खमला गाब। वृषभ राशि। दिनै दिदोमथि आरो धैर्यआ नोंथांनि फारसे थागोन। खामानियाव बिबानफोरा बांनो हागौ। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ साननानै ला। नखराव गोजोन आबहावा थागोन। गोजाम हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। मोनाबिलियाव समा सोरजिलु आरो फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें निला गाब। मिथुन राशि। दिनै फोनांजाबनाया नोंथांखौ मुलाम्फा होगोन। गोदान खारिथिया नोंथांनि खामानिनि थाखाय बाहायजाथाव जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। मोनसे गुसुं दावबायनाया जाफुंसार आरो मुलाम्फा गोनां जागोन। सोरजिलु नाजानाया नोंथांखौ बाख्नायनाय मोनगोन। साना थुलुंगाखांनाय आरो सोलोंनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबआ जादों निला मुक्ता गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथाय लाखिनाया गोनांथार। नोंथाङा नखर आरो लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोजाम फारागथिफोरा सुस्रांजागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मेडिटेशन आरो य'गाया गोसोआरि गोजोनखौ बांहोगोन। साना मुलाम्फा गोनां आरो गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें निला गाब। सिंह राशि। दिनै फोथायथि आरो दैदेननायनि रोंग'थिया जोंखांगोन। मोनसे गोजाम सानथांखिया जाफुंगोन। नोंथाङा हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों थागोन। सावस्रिया मोजां जागोन। दिनैनि साना थुलुंगाखांनाय आरो मोनफुंनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं फिथाइखौ मोनगोन। खामानि थिलियाव जौगागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। सावस्रि आरो गोसोआरि गोहोआ मोजां जागोन। फिसा जाफुंसारनाया फोथायथिखौ बांहोगोन। साना बाहायजाथाव आरो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें खमला गाब। तुला राशि। दिनै सोमोन्दोफोराव गोदै आरो समानथाय थागोन। बाहागोदारि आरो आरिमुजों सोमोन्दो गोनां खामानिया मुलाम्फा गोनां जागोन। गोदान बिथांखिफोरा नोंथांनि इयुनखौ रैखाथि होगोन। धैर्य आरो संयमजों खामानिफोरा जाफुंगोन। साना गोजोन आरो थुलुंगाखांथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोजों फान्थाव गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा आन्थोरारि आरो सोलो गोनां आयदाफोराव जाफुंसार जागोन। रोंगौथि गोनां सुबुंनि दैदेननाया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। गावनि गोसोनि मोन्दांथिफोरखौ दबथायना लाखि।
साना गोसोआरि गोहो आरो थुलुंगाखां होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि, दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। धोरोमारि आरो इसोरारि खामानिफोरा मुलाम्फा जागोन। गोदान जागायनाय आरो दावबायनायनि थाखाय साना साबजाथाव। मोजां नोजोरजों गासैबो खामानिफोरा गोरलैसिन जागोन। मोनाबिलियाव नोंथाङा गोसोआरि गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा आब्रुथि आरो गावखौ दबथायनायनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि जिउ राहायाव दावगानायनि नेरसोन दं। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान बिबानफोरा जाफुंसार जानो हागौ। साना समानथाय आरो दिदोमथि होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों कफि गाब। कुम्भ राशि, दिनै गोसोआरि आरो देहायारि गोहोआ मोजां जागोन। गोदान सानस्रि आरो सोरजिलु नाजानाया मुलाम्फा जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। समाजारि आरो फालांगियारि मान सन्माना बांगोन। ध्यान आरो गोसोआरि हुदाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। साना थुलुंगाखांनाय आरो जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों रुपा गाब। मीन राशि, दिनै गोसोआ गोजोन आरो दिदोम जागोन। गोसोआरि आरो सोरजिलु खामानिफोराव जाफुंसार जागोन। नखर आरो लोगोफोरनिफ्राय हेफाजाब होनाया मुलाम्फा जागोन। ध्यान आरो गोसोआरि हुदाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। साना गोजोन आरो थुलुंगाखांथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।